जों नुदों जे बर' थुनलाइ आफादा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानिखौ मावाखै आरो सोलोंथाइ बिथिङावथ' एज ए होल बर' थुनलाइ आफाद हिसाबै खामानि मावदों आरो स्पेसियेलि सनितपुर जिल्लायाव बर' रावा गोमालांबायमोन दासिमबो गोबां बर' गामिफ्राव बर'फ्रा बर' राव बाहाया आरो दा बे बाहायै मानसिफोरनि गेजेराव दिनै बर' सोलोंनो मोनसे सुबिदा होदों बर' थुनलाइ आफादनि जरिये बेनिखाय थैहां थैहां अबस्थामोन सनितपुर जिल्ला स्पेसियेलि बर' रावा खिन्थु बर' थुनलाइ आफादनि नाजानाय हास्थायनाय मावनायाव दिनै बे गोख्रों जाबाय थांना थानो सुबिदा मोनबाय बर' बिजों स्कुल ओंखारनाय लोगो लोगो गोबाङानो बर' रायलायनो सोलोंफिनबाय दा गाव न'खरफ्राव गावसोरजों गावसोर न'खरनि मानसि गेजेराव बर' रायाबाबो खिन्थु बाहेरायाव थांबा बर' रायनो हानाय जाबाय खिन्थु बे पजिसनाबो गैयामोन बेनिखायनो बर' थुनलाइ आफादनि बिहोमाखौ जों मालाबाबो नेग्लेक्ट खालामनो हाया दिनै बे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे गल्डेन जुबिलि बे जुबिलि खालि आं बेदिगे बिटिआरनि सासे लेङाइ गाहाय मावफुंगिरि हिसाबै आरो लोगोसे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिखौ जि सुक्ति जादों बे सुक्ति सासे सागानगिरि हिसाबै बेखौनो बुंनो सानदों जे बिटिआर सुक्तियाव जिखिनि बेबस्था दं बिनि सनितपुराव जिखिनि प्रभिजन दंमोन बेखिनिखौ आं दिनै बुंना गालांगोन मा प्रभिजन दंमोन दा बेखौ जों मावफुंगोन बेखौ जों जिहेतु एग्रिमेन्ट दंखायो बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामगोन बे बाथ्राया दिनै सनितपुर रायजो राजाफोरनि गेजेराव जिहेतु बेखौ दासिमहालागै जाफुंनाय नुयैखाय एसे गोनो गोथो दंबायदि गिनाय दं जामारगोन जामारा आं बेखौ दिनै क्लियार खालामनो नाजादों आरो बेखौ बुंनाय थेंक इउ सार बिटिआर एग्रिमेन्ट मथे बिटिआर नि सिमा बांबोनायनि बाथ्रा दं दा मा स्टेजाव दं बेखौ बुंनायाथ' एसे असुबिदा बेयाव बहुत प्रब्लेम थायो बे एक्सटेनसना जागोन जोंहा बे बाउन्डारि एक्सटेनसन कमिटिनि जायजों चेयारमेन बिथाङा रुंसारि जायामोनब्ला हयथ' दाहालागै रिपर्टआ ओंखारसिगौ दा बेनिखाय जेब्लाहालागै रिपर्टआ ओंखारा बबेहालागै थांगोन प्रेक्टिकेल हिसाबै माबा थायो बेनिखाय बहालागै जागोन जाया बा मा स्टेजाव दं बेखौ बुंथ'ले खिन्थु जागोन बे बाथ्राया खाथां बेनिखाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो लुगैदों जे बे बाथ्राखौ लानानै जाहाथे बारा निराश जाया खारन बे जागोन जोंहा दा टाइमनि बाथ्रा दं ओमफ्राय दा जिहेतु कमिसन चेयारमेन सायख'नाय बिथांनि जायगायाव गोदान चेयारमेन पार्टिनांगोन जिहेतु इटिमेटलि प्राय फाइनाल स्टेप खालामना गालांबाय डिक्लेयार खालामनांगौ बाथ्राखौ जेनेबा दा बेखौ खिन्थु डिक्लेयार खालामबाबो जों चेयारमेनखौ सायख'खांनायनि उनावसो बिथाङा डिक्लेयार खालामबासो जों बहालागै जागोन मा धरननि जागोन बेखिनिखौ बुंनो थाखाय प्रिमेचुर होनब्ला बे जोंहा गोबां अब्लिगेसन बायदिसिना प्रब्लेम फैयो बे बेलायाव आसाम सरकारखौल' नारसिनबाय थायो नोंथांमोनाबो आसाम सरकारजों लोगोसेयैनो सरकार दाबोदों दा बेहाय नोंथांमोनाबो बेखौ खालामनो हानायनि माबा दंना गैया गोहो दंना गैया एक्सटेनसननि सायाव जिहेतु बेयो एग्रिमेन्ट खालामनाय संस्थाफोरनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनजों सरकारजों बर्तमान जिथु जाय सरकार सालायबाय थादों बिथांमोनजों एकमत जायोबासो मथा गोरोबलायोबानो बाउन्डारि माबा जायो दा बिदिबायदि जों बेखौ इन कर्स अफ डिसकासन सिगाङाव बेखिनिखौ रायलायनानैनो मोनसे पइन्टआव जों इउनाइटेड जानो हाखादों दा बेखौ खिन्थु गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे गभर्नमेन्ट हिसाबै मोनसे डिक्लेयार खालामनांगौ बेनि थाखाय जों नैबे कमिसनखौ दानाय जादों कमिसना जि रिपर्ट होगोन बेखौ गभर्नमेन्टआ मानिलाफानो थानो हाया बेनिखायनो जों जिहेतु एग्रिमेन्टखौ मोनसे सहमतआव सरकार आरो आन्दलनकारिनि गेजेराव मोनसे सहमत जानायखाय ऐक्यमत जानायखाय जों एग्रिमेन्ट खालामनो हादों बेनिफ्राय बाउन्डारि माबा खालामनायखौ होनो हादों खिन्थु बेयाव किसुमान एग्रिमेन्टआव डाइरेक्ट बाउन्डारिखौ खालामखायालासिनो बेखौ जिहेतु पपुलेसन मिक्सआप दं दा बे मिक्स पपुलेसनखौ डिसिसन खालामनो थाखाय फारसेनिफ्राय जेबो दावराव दावसि जायालासिनो बाउन्डारि सिमाखौ थि खालामनो थाखाय बे कमिसनखौ दानाय जादों कमिसन जिथु रिपर्ट पजिटिभ लाइनावनो दं जों बेखौनो बुंनांगोन पजिटिभ लाइनावनो दं जिहेतु चेयारमेन बिथाङा रुंसारि जानाय समाव बिथांजों खननै खनथाम लोगो हमनो सावरायदों बिथांनि जिखिनि माबा बेयो पजिटिभ लाइनावनो मात्र बेखौ डिक्लेयार खालामनोसो बाखिल'सो बेखिनियावसो
माबा बेनिखायनो सानसे साननै जोंहा नेनो गोनां जानो हागौ खिन्थु बे पजिटिभ जे थांनाय बिसायख'थिनि सिगाङाव जे सरकारनिफ्राय गोबांथार बुंनाय जादोंमोन जे गोहोआव फैयोब्ला जे हानि जेंनाया सुस्रांजागोन होननानै नाथाय दासिमबो हानि जेंनाया सुस्रांजानायखौ मोननो हायाखै बेखौ लानानै जोंनि नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोफ्रा गोबां गोनो गोथोआव दं बिथाङा बेनि सायाव मा बुङो सरकार दानाया सरकार दानायाथ' दा खोब बेसेबां जादों मे मासाव दादों दाहालागै 6 मासाव जादों 6 मासाव मोनसे सरकारा खामानिखौ एसेबां स्पिडआव मावनो हाया दा खामानिया सोलिबाय थादों जिहेतु इतिमধ্যে बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवथ' फ्राय किसुमान जायगाफ्रा हानि सेटेलमेन्टआ जाबाय माथ्र' सनितपुर डिस्ट्रिक्टआव बाखि दङ बेखौ जों अफिसियेल प्रसेसा सोलिबाय थादों हयथ' किसु समनि उनाव मा जिहेतु खोथा होबाय सरकारा आरो जा बे खोथा होनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोर जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोर दं बेनिफ्राय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि जायफोर दैदेनगिरिफोर दं बिथांमोना ज' सरकारजों सावरायनानै खारन हानि जेंनाया खालि बिटिसिनि बाहेरायावल' नङा बिटिसि सिङावबो दं गोबां फरायसालिखौ रायजो जानाय बर'फोर दं बा गुबुन ट्राइबेलफोर दं बिथांमोननो सेटेल होनाय बाथ्रा बे बिटिसियावबो जागासिनो दं खनसेनो गासैखौबो डिक्लारेसन जानो हायाखै खिन्थु हारियै एसे जालांगासिनो आरो सनितपुराव जागोन बिदि प्रसेस जागासिनो बेनिखायनो एसे धैर्य हमनानै बे 5 बोसोरनि भितर जिहेतु जा दाबो 5 बोसोरखौ बुंनो साराय 4 बोसोर जोंहा सम दं नैबे स्टेट गभर्नमेन्टआ साराय बोसोरनि भितर बे खामानि कमप्लिट जागोन